लायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता थोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालै जानाय रं दाक्तिल' गमरै खांखा जोंनो थोंगै दांनाय रं लफानि सोरां मोलांखा जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चोबा चलेनाय आयके चोबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चोबा चलेनाय তিনি তো লাইবুমা বাই খাইজাক সালামনা হইনাই তিনি যে মেঘালয় হাস্টেনি সিএম বো তিনি নারওয়াই অকরাওই মানজাক ফনাই কাবনো তৈ নক তাবো আবো রক খাইলাখা এরেন্স রকনা যতনা হামবাই এরেন্স তো যতনা নংথাপাই নগুই দङ বলে কাহাম এরেঞ্জমেন্ট ত্রিপুরা হাস্টেও খরচা মেঘালয়नि বা খরচি নর্থ ইস্ট ইন্টেন্স সারা ইন্ডিयानि खरसा लिडार बखाय दङ जों बेलाय आरो खासरानो खादोंता नक मात्र जिनि जे दाबि के आर्टिकलनो तनै हिउज गेदारिं मेगा मास गेदारिं में सार्टिफाइम बरक फाय दङ आबागे टिपेसन पाइजाक जोंता जे प्रग्राम चेंगि रनाय जिनि बरक फाय दङ ट्रेन में फाय दङ गारि फाय दङ जों तसिनि जागो जि प्रग्राम चेंगि रजांनाय आबुनि आगलो जे हातिन जे चिफ गेस्ट बरनां सीएम जिनि सारखौनो सकमा बो फायनि सफै लगेनि जे बिना जागोन के मिस्टार फैनाय बाग्रा फैनाय ओवरऑल प्रोग्राम जों बरफ प्राय फाइसफैनाय दुइटार फाइसफैनाय दारे एयरपोर्ट फैनाय ते गोबां एरेन्जमेन्ट खालामनाय दङ जों मात्र दिनै एकदम मेसेज दङ जे दिनै खुमुलुं जे गाव खुमुलुंनि खौरां जाहाथे दिनै थाङै सफैथों त्रिपुरा सारा 70 बोसोरावनो बे दिप्राय दंमोन त्रिपुरा सारा कमाटी दंमोन खस्थ' दंमोन अब खौराङा जाहाथे दिनै जोंनि महाराजनि खुबदै जोंनि जे मेघालयनि सीएम फैनाय बिनि खुबदै बे अनलिदारनि खुबदै खौरां त्रिपुरासानि खौरां त्रिपुरासारा बर' दिप्राय बुइ दं तामोनां जोंतां क्लियारटिबोल सांलायना दं अकर्म जों दिनै के मेस रंना बागै दिनै प्रग्रामा हामबाय इनके जे তিনি যে যত জায়গায় ন ফাইনাল সাহিত্যর ন ফাইনাল इनके अ प्रोग्राम फाये गाहाम करन खाय फाय के फिलना बागै ता मेसेज रनाय आबो न कोइना जरा फाय दंनाय जो काम करना फाले गारि आसे किता चालाव के चन्नु प्राइवेट मिशन के गारि एक्सीडेंट लायो तो चले जाता अंतर पांथों अब इत्र गारि जानो रमान कोइना काम करना फाले दि बे प्रोग्राम पाइबो माने काम करनो